बैसागु बोथोरखौ बरायनो जानजि खाफ्रादों गासै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा दखरा एबसुआ रंजालि बैसागुनि हारिमुआरि मोसानाय मावबादा खुंदों। रंजालि बैसागु बोथोर सौफैनो गेजेराव माखासे सानफोरल' सम दंसै। बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय रायजोनि दाब दाब जायगायावनो थियारि जानाय बायदियैनो तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय कुमारिकाटा दखरा एबसुआबो साखाफारा जानायखौ नुनो मोनदोंसै। थांनाय 10 एप्रिलनिफ्राय जागायनानै 10 एप्रिलसिम 10 साननि हाबाफारि लानानै बैसागु बोथोरनि हारिमुआरि मावबादा खुंनायजों लोगोसेयैनो लाइमोनफोरखौ थुलुंगाखांहोदों। खाम, जथा, सिफुं बायदि दामनायजों हायला हुइला मोसानायजों गोमसार होनानै बरायनो थियारि जादों लाइमोनफ्रा आरो फैगौ 12 एप्रिल खालि तामुलपुर जिल्ला एबसु आरो कुमारिकाटा दखरा एबसुआ आगु रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनो थियारि जानाय बाथ्राखौबो कुमारिकाटा दखरा एबसुनि आफादगिरि शुक्लेश्वर दैमारिया मिथिहोयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै जि बैसागु मावबादा खुंनाय बर'नि दोरोङारि दामनाय देनाय खाम, जथा, सेरजा, सिफुं, बागुरुम्बा मोसानाय आरो बैसागु मोसानाय बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै कुमारिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 3 एप्रिलनिफ्राय जागायजेननानै दिनै 10 एप्रिल फोजोबनाय हाबाफारि जानानै फैबाय। बे हाबाफारियाव दिनै जोंनि दामग्रा देग्रा बिथांमोना गासैबो बाहागो लादों, मोसाग्रा बिथांमोना बाहागो लादों। जोङो मोनसे मिजिंजों मोनसे सिमांजों कुमारिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलाव जोंनि जि दोरोङारि दामनाय देनाय बेखौ माबादिहै गोजोर खालामनानै लाखिलांनो हायो बे मावथांखिजों जोङो बे वार्कशपखौ खालामनाय जादोंमोन। दा बिनिनो दिनै जोबथि सान जोङो दिनैनि बे भांबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे भांबारि लाइमोन क्लाबनि गेलेग्रा फोथाराव बे 8 साननि जि मावबादा बे मावबादायाव जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन जेरैबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जि उत्साह मोसानायनि प्रति दामनाय देनायनि प्रति जि गोसो थुलुंगाखां होथावथाव बिथांमोननि बाहागो लानायखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना गोसो खुसियै बे मावबादायाव बाहागो लानानै मोसानाय दामनाय देनायखौ सोलोंनो लानो हादों। लोगोसेयावनो बे फिल्डआवनो बे भांबारि लाइमोन क्लाबनि गेलेग्रा फोथारावनो जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आगु बैसागु बे खुंथायखौबो बेवहाय फैगौ 12 एप्रिल खालाराव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे लाहार फाहार खालामनायाव जोङो तामुलपुर जिल्लानि बेन्दों सिङाव थानाय 8 दखरा लोगोसेनो कुमारिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय 10 दालाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरजाबफानानै जों बेवहाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजा खुंफुंगोन आरो बेनि थाखाय जों दिनै लाहार फाहार खालामबाय थादों। दा बियो जोङो नायनो थाङोब्ला 80% जाफुंबाय। दा जोङो 12 एप्रिल बै खालि जोङो जि आगु बैसागु फालिनाय बेखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिगोन आरो बे फालिनायनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव जोङो आगु बैसागु फालिनायनि गेजेरजों जि उत्साह बैसागु बोथोरखौ रंजानांगौनि थाखाय रायजो राजानिसिम जि गोसो थुलुंगाखां होनो नाजानाय बियो निस्सय जाफुंसारगोन आरो जोंनि जि नाजानायाव आङो रायजो राजा बिथांमोनखौ बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लागोनखौ आं मिजिंथिदों आरो बाहागो लानो थाखाय गासैखौबो दखरा आफादि जानानै आं गुरै खावलायदों। गोजोन्थों। जितु आगु रंजालि बैसागु जि फालिनाय बेवहाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेवहाय दखरा आफादजों दाजाबफादों। बिथांमोना जिल्लानि सिङाव थानाय जि
जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोन, बारग' मावथि बिथांमोनखौ लिंनाय जादों। लोगोसेनो बे ओनसोलनि बैसो जानाय सुबुंफोरखौ बे हाबाफारियाव जोङो बैसोगोराखौ खुलुमनाय आरो उन्दैखौ अननाय हाबाफारि लानाय जादों। जिहेथु बेवहाय गासैबो बैसोगोरा सुबुंफोरखौ लिंनानै जोङो मान होगोन आरो जोङो उन्दै हिसाबै बिथांमोननिफ्राय खुलुमनानै जों बिथांमोननि बोर साबस्रिनायखौ जों नाजावगोन आरो जोंनि इयुन जोलैखौबो जों बेवहाय बाहागो लाहोफागोन। लोगोसेनो जिल्ला आफाद हिसाबै, दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना नांगौबादि आलासिफोरखौ बेवहाय बाहागो लाहोनो नागिरदों। बेखायनो एक्जेक्ट आङो सोर बाहागो लानो हागोन बेखौ आं बुंनो हानाय नङा। दा हाबाफारि बादियै बेवहाय जायगानि मानिजाथाव MLA तामुलपुर जि बिधान सभा समस्तिनि MLA जलेन दैमारि थागोन आरो 26 नं दरंगाजुलि समस्तिनि MCLA बिरगोरा नार्जारि थागोन। बिनिफ्राय जेरै BTRनि स्पिकार काथिराम बर' सार थागोन आरो लोगोसेनो जे BTRनि सानैसो MCLA EM बिथांमोनखौ जिल्ला आफादनिफ्राय हांख्रायनाय जादों। बिथांमोना बाहागो लागोनखौ जों मिजिंथिनाय जादों। मोनसे नोजोर होथावनाया बेनो, बे हाबाफारियाव सानसेनि हाबाफारिब्लाबो सोरां बाराङावनो फोजोबनायब्लाबो उदालगुरिनि सासे बयजोंबो सिनायजानाय मेथाइ खनगिरि मोनसोम बिथांखौ जोङो